nổi các bạn sẽ biểu tình thay nổi các bạn sẽ biểu tình thay nổi mình xin nữa mình xin nữa गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय दिनै थरख' बाजाराव फैदों जों मानि थाखाय माने थालिर लाबोदों नालाय थालिर एक गारि लाबोदों जोङो ओमफ्राय आरो थारुन खय बस्ता मोनलै थारुना जाहैबाय 4 बस्ता फाननो लाबोदों आरो बायस'नानै फार्स्ट टाइम बिजनेस मावनाय जोंनि बिनो माबार जायो नायलांबाय थादो भिडिअखौ होमब्लासो बुजि मोनसिगोन बेसेबांसो लाब मोनो बेसेबांसो लाब मोना ना मानो लोगोफोर दाबो माने फानथ'वाखै फानगोनसो आरोना नामायगासिनो दं दायो थालिरखौ नायबाय थाबायदिब्ला नुवाखै माबादि थालिर लाबोदों जों दिनै रोंबाय जोंबो बाङालफोर बादि खम नङा नुवाखै एक गारिखा लस है बादि होनो गोदान मान बादि होनोलै दे नामायदो माबा नांदों थालिर लाबोनायखौ बिदिनोसै फार्स्ट टाइम मा जायो नामायदो थाब-थाबनो मा होनो दिनैनिफ्रायनो जोङो थालिर बिजनेस खालामदों आरोना फार्स्ट टाइम ओमफ्राय लाब जागोन जाया नायसै आरो थारुनबो दं बस्ता मोनब्रै दं बस्ता मोनब्रै दं थालिरखौनो मोनला जोङो नै बारा गारि सारि आर लाखनि हनसै खनसे थालिरजों माजों नैबे थालिरा गोरलै नुदोंना गोरलैब्लाबो रानाय होननानै थगायनांगौ मानो होनब्ला सिङाव रानाय नामा सिङाव थगायाब्ला लाब जाखाया मा होनो दाबल कम्पानियाव थांदोंमोन खिन्थु बिजनेसाव सोफैबाय दा बिथांखिजों आरो आं साक्सेस गावबागाव ड्रिमखौ फकास खालामनांगौ बेखायनो जोंबो नै गावबागाव ड्रिमखौ साक्सेस खालामनो थाखाय बिजनेस मावगासिनो नै सल' आरोसो माबायदि मोनदों मोजां मोनदों दिनै फार्स्ट टाइम बिजनेस खालामदों नालाय अखाया हासिगोन नामाब्रा हेल' लोगोफोर माबानो नांदों नोंसोरो नायनानै जोंनि थालिर नामायनायफोरखौ माथो अखाबो हाबाय जादों मा जागोनलै आयाव सल' माथो बुजिगोन नामालै सल' थारनो सिगोनसो नामा अखाजों बिरादनो सिथों आदैसो सिब्ला मोजांसो मानो होनब्ला सिब्ला अजन जागोन जोंना फवासेब्लाबो खम थांगोन माने दैनि अजन दै सिनानो खम थांगोन ना बारा जागोन सिब्ला गोरानै फानब्ला जोंना बारा थांगोन ना लस जागोन ओंखायनो दै सिब्ला एसेयानो अजन जागोन नालाय ओंखायनो जोंना लाब जागोन थारै सिथों बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो लोगोफोर बेफारियाथ' फैबाय फैनाया बासिगासिनो दं माथो माखौबा लागोन माखौबा लायासो होननानै दं बेसेबांबा होलांसै बुजिनो मोनला आदैसो एसे मोजांखौ नामायग्रो आदैसो र' दा लास्टाव मोनसे थालिरखौ माखासे फानखांबाय ओमफ्राय दायो माने थारुनखौ फानलायसिगोन लखबदो गोलैगोन लोगोफोर जों माने थालिरखौ फानखांबाय आरोना ओमफ्राय दायो आरो थारुनखौ फानलायसिगोन सेल जागोन जाया नायनोसै थालिरावबो एसे लस जानाय बादि मोनबाय आङो थालिरखौ फानजोबनो हायाखिसै नालाय फानजोबनो हाब्ला एसे लाब थानाय बादि मोनगौमोन बा बुंनो हाथ'वा दाहालागै नांजोबनो हागौ थालिराबो नै दा ओमफ्राय थारुनखौ जागायनानै जों फाननाय मानसि बारा जाथ'वाखै बाजाराव ओइ थारुन लां सेरसे बारा नङा लागोन र' एकबार सेवनाय गैया मालिकानो गैया जानोसै जोङो नै मालिक गैया नै मानसि गैया जाखोमाबाय आज थोड़ा ज्यादा होने वाला जाखोमाबाय खिन्थु हनै खिथानाङा जाखोमादोंसो नङा नांला लां मालिक गैयालै नांला आदैसो
जानो बारा जानाङा मोनसेबाव जाबाय কি করিম না लोगोफोर आं भिडिअ बानायनो थाखायसो आखिला मोजां नङा मा नङा होनब्लाथ' फैसा होनो बानानै खिन्थु मोजांसो गारबायना मालिकआ नुफैगारबाय दाथ' फैसाखौ होखाथारनांसिगोन उफाय गैया होखानांसो गोदै गोदैयालाय मोजां नांगौब्ला नै ओरैनो लांफै जानाय नङा थारुनानो सेबसेबो सेल जायाखै लांफिनसै 1 घन्टा 2 घन्टा गालाय फार्स्ट टाइम बिजनेसानो गैया फेल एथ' मोजां मोजां थारुन लाबोदों रावबो लाया मा खालामनो लोगोफोर होनोसै थिखांसै नामा थिखांदो जानाय नंला गारि सुदा 8 लाख फाननो नागिरबाय थारिनजों माबाजों गारि सुदा 8 लाख फाननायसो जासिगोन नै कर'ना माबा हिनजावसो नायनो फैदो खोमा मा जाबावनो गैला बिजनेसानो फास जाथ्रा ब्लक थिखांफिनजोब्बाय जोङो माने सेल जायैनि थाखाय ओमफ्राय दायो जों न'आव लांफिनसै फोमोनजोबनोसै बाय थिखांलाबाय गाद्दावलाबाय गाद्दाव मानोथो लस नाङा ना खालामनो नाङाब्ला मा थिखांजोबदो लस जाबाय मोनसेनो मजा नहीं आ रहा है This is business. Pura पैसा लस RGB लकेला रागा जोंबाय हनै बिजनेसानो फेल जानायखाय माने साक्सेस जायाखिसै नै थालिरानो लस फार्स्ट टाइम बिजनेसावनो लाब जायाखिसै बेखायनो नै रागा जोंबाय RGB लकेला रागाजों हनै थालिर रोगागासिनो दा बुफ्लेगोन इयो मानसिनि सिगाङाव दा लोगोफोर नुबायना जोंनि बिजनेसखौ माबोरै जाखो दिनैनि थालिर बायस'नानै लाबोदों नाथाय थालिर बायस'नानै जों फाननोनो हायाखिसै सब लस उनाव बुख्रुबसो माबाबाय माने डाइरेक्टलि अभारलि थालिर लाबोब्ला जोंथ' रोंफेरा ओमफ्राय थालिरफ्रा फिसा जाहैदोंना ओमफ्राय फसंदोंमोन जाया आरो बिफारफोरा फैखायाखै अखाजों बिराद अखा हानानै दं दाबो एसे नै जोंहा आरो जयन्त बाय फैदों माने थरग बाजाराव जयन्त बाय ब्लगार ओमफ्राय लोगोसे नै जा जोंना दं अबावखो बिराद लस दिनै माबायदि लस जाखो मा बुंबावनो दिनाबो जा गाज्रि जाबाय खबसो मारिनोसै नामा माथो बुजिनो रोंला माबा जासै फार्स्ट गोदान जाहैबाय सानैजोंनो बायदोंमोन जों बायनायालाय टेनसननिनो अमाखौनो सेरथामसो लाबाय मा होनदों टेनसननिनो अमाखौ सेरथामसो लाबाय नै भाइया थांसैनो दा कलेजाव थांग्रोसै आरोना ओरैनोथ' माने जों लसआनो जाखाबाय एसे सान लोगोफोर नोंसोरबो बिजनेस सोरबाफोर मावनो सानदोंब्ला डाइरेक्टलि बिजनेसाव ओंखारनाङा एसेसो बायग्रो एसेसो बायनानैसो सिखायनानै ला डाइरेक्ट मथा माबाब्लाथाय मालाबाबो जौगानो हाया फिसानिफ्रासो गिदिर जालाङो नंगौ नङा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै माबायदि नांखो भिडिअखौ नायनानै शेयार खालामदो लोगोफोरनोबो आरो सोरबाफोर आं चेनेलाव गोदानबा लोगोफोरा साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे गोदान भिडिअ नागारबा बिदिनो मोजां भिडिअ नागारबा नटिफिकेसन मोनो ना माने लोगोफोर बिदिबा बाय बाय